लोगोफोर नै खान्थालखौ मोनजानो नागिरदोंना मा भिडिअ लानो मोनलाबायबाय ओंखायनो खान्थालखौ मोनजानायखौ देखायनो सानबाय आं लोगोफोरा ओमफ्राय खान्थालखौ मोनजाखांनानै दै बाना जानायखौ नायगोनांबो इदिं लोगोफोर दालाय गोदोनि उन्दैनि माबायानो खाराखै खोमा आरोना दै बाना नायगोन आं लोगोफोर नायलांबाय था दा भिडिअखौ मा खान्थाल बेलाय बायबावनायसो खान्थालाबो ओमफ्राय खान्थालखौ इंलिसनि मा होनो जेकफ्रुइट अपारेसन खालामदो दे गैयाथ' र' बालासो नांबाय दां जाफैद' फुगारगोर जाला इरा बिमानो नै ओरै खावसेखौ दोनदो गोमोहाय मा नै ओरैबा फिसा फिसा फाग्ला गेसाव जासिगोन नामा नोंलाय गेसावखौनो नै ओरै साइडखौ हरदो ओरै साइडखौ बिसोरनो दि बोखारना हर ओरै बिसोर नों जानायखौ नायना खुदै गग्रोनांगौ नोंहा जाजोबग्रोनानै अय' नैबे साइडखौ हरदो थेवबो बाबा सिखा फिसा लायदो आबा जादो मा खसायासो जायोमोन जाला नोंहा गरनैसोल' जागोन गोदाव थिलबु हाखौ दाखेबाय पापा खान्थाल जाखांनानै फैबाय ओमफ्राय दै नायनो फैदों आरो जोङो दै नायनो नागिरदों बै खाथियावनोखा सामथाया थिखो सामथाया दखनाया जिया बोखोथार बाबा सामथाया बोखो लागा दैया हनै लोमद्लावनो बोखो बाबा बोखो नै दैया नालाय बेहौराय थांजोब्बाय आरो ओरै थांबाय ओइथिंहाय दलहा दंना बेजों थांबाय बे दैया फुख्रिमोन नालाय बियो बे फुख्रियानो देरबाय नालाय बैथ' न'आवनो थांगोन नै बेयो सानथामसो अखा हाबानो न'आव गाखोहैगोन दैया हद गुवारखा बेयो दैया इन्जिनियार कलेज इन्जिनियार कलेज आरो वाल होनायखायसो गबाय बियो नङाबा गाखोहैसिगौमोन इन्जिनियाराबो ओरैबो दै बावनो थादो नोंसोरो थाङो जालायबावबाय दा फैसै नै बे थांबाय ओरै बावनो थादो मा हांसोफ्रा मालाय गाखोथारगोन बैथिंजाय एसे हाबावबानो आरो थांखाबाय नालाय सानब्रैसो हाबावबानो न' मोनहैसै जोंना गोजौसो बै गोजौआवसो जोंनाव गाखोहैस'वा दैया बायफ्लंलायथारबाय नै दैया गोलैगोन मोजाङै लासै थां जब्ब' थांगोनबो नङाबा
गरमनिबो जुद गैया अखा हानायाबो टाइम टेबोल गैयि हाबाय थायो आनलिमिटेड होननायसो जाबाय खैबारे ओइथिं दुब्लिबारि माइ गायग्राफोरनि थाखाय मोजां जाबाय आरो रानखावजोब्बायमोन ना दुब्लिफ्रा एबारसो हालेवनो मोनबाय मोजां जाबाय इन्जिनियार कलेज मबाइल हाजोब्बायना था बाबा फिना बोखो बोथो न'आव थांनो नागिरबाय जों लोगोफोर अखासो हाफिननो नागिरबाय नै जोमैया नालाय ओरैबो गोसोम जाजोबबोबाय नै एकदमबारे जोमैया गोसोम अखासो गोग्लैफिनसै नालाय बाबा थ' मामबावनांगौसोनो हामा थांसै न'आव लोगोफोर जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामना होदो आरो हायोबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोदानब्ला अननानै लोगोफोर अब्ला भिडिअखौ आंनि एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय बाय होनदो फाल्थुथार आंना फिसालायानो देन्जार फाल्थुखा